गावबा गावनि केरियारखौ दानानै लानो नागिरदों थारैनो बेयो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जागोन आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि बानजायनायाव खुंजानाय बड'लेण्ड फेशन श' सिजन 4आ क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों 25 आगस्तनि मोनाबिलि समाव थुंगेबाय। आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि डाइरेक्टर जायख्लं बसुमतारीनि दैदेननायाव खुंजानाय देग्लायनि 4थि बड'लेण्ड फेशन श'आ गाहामै गाहाम जोबनानै थांबाय। फारियै मिस्टार एन्ड मिस बड'लेण्ड, मिस्टार एन्ड मिस किड्स, मिसेस बड'लेण्ड बे मोनबा केटेगरिखौ लानानै खुंनाय जादोंमोन। बे मेहेरगोनां हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि अनजालि बिसि फारुल बराली बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। लोगोसे बर'नि मुंदांखा फावखुंगुर फैला जे बरगयारी आरो सावथुन दिहुनगिरि आरो फावखुंग्रि रिया ब्रह्म बिथांमोनहा बाहागो लायो।
is contestant number 3939. Contestant number 3737. Runner-up of Mrs. Bodoland 2024 is Good morning, Nursery! Congratulations, good morning, Nursery!
Mr. and Miss Bodoland 2024 the 4th edition बे हाबाफारियाव बाहागो लानानै थारैनो खोब गोजोननाय मोनदों आं गिबियावनो आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि बिगोमा फंबाय जायख्लं बसुमतारी most talented young man ओरैबायदि पावारफुल बे फंबाया दिनै बेयाव जिखिनि दिन्थिलांबाय बेफोरखौ नायनानै बेखौ मोनदांनो हायो एसेबां गिदिर मोनसे इभेन्टखौ बेयो गाव हारसिङै खालामनाया थारैनो खोब बाख्नायथाव जादों जियानो जा नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों थारैनो जोंनि यंग टेलेन्ट जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जायफोर लाइमोनफ्रा पेशननि गेजेरजों गावबा गावनि केरियारखौ दानानै लानो नागिरदों थारैनो बेयो मोनसे बिराद गिदिर प्लेटफर्म जागोन आं आसा खालामदों बे प्लेटफर्मनिफ्रायनो इयुन समाव जोंनि नैबे बड'लेण्डनिफ्राय मिस्टार इन्डिया मिस इन्डिया बायदि जायगायावबो माने बाहागो लाहैनो हागोन फंबाय जायख्लं बसुमतारी आं बिथांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे थांखिखौनो लानानै बिथाङा बे इभेन्टखौ बोसोरफ्रोमबो खालामबाय थानाय जादों आसा खालामो बिथाङा देरहासार जानो हागोन Aronai Entertainment Underot it was Miss Bodoland and Mr. Bodoland Kids Mrs. গোটেইকেইটাই কেটেগৰীতে অলপৰি ইভেন্ট চলি আছে আৰু এনেকৈ আজ এইটো ৪ৰ্থ বছৰ হয় 4 নম্বৰ বছৰ গতিকে প্ৰথমতে মই আৰণাই এণ্টাৰটেইনমেণ্টৰ ডিৰেক্টৰ জাইক্লঙক মোৰ ফালৰ পৰা কংগ্ৰেচুলেশ্যন দিওঁ যে ইমান কষ্ট কৰি তেওঁ ইমান বছৰেদি এই প্ৰগ্ৰামটো ছাকচেছ কৰি আহিছে আজিও খুব ভাল লাগিল আমি ইয়াত উপস্থিত থাকিব পাই আমাৰো খুব ভাল লাগিল আৰু বিউটি কণ্টেষ্ট বা ফেশ্বন বুলি ক'লে অকল দেখাত ধুনীয়া বা সেইটোৱে নহয় এইটো আচলতে নিজৰ যি কনফিডেন্স বিল্ডিং সেইবিলাকৰ কাৰণেও খুবেই জৰুৰী ইয়াৰ লগত বিভিন্ন ধৰণে কালচাৰেল বা আমি কালচাৰেলবিলাকো দেখাব পাৰোঁ বা আমাৰ যিবিলাক ড্ৰেছ পাতি আমাৰ যিবিলাক ট্ৰেডিশ্যনেল ড্ৰেছ আছে সেইবিলাকক আমি কাষ্টমাইজ কৰি পেলাই অকণমান আগবঢ়াই লৈ যাব পাৰোঁ গতিকে এনেকুৱা ইভেণ্টবিলাক আমাৰ এই অঞ্চলবিলাকত হোৱাৰ কাৰণে মই খুবেই ভাল পাইছোঁ আৰু তেওঁলোকৰ আহি থকা দিনবিলাকত যাতে আৰু ভালকৈ কৰিব পাৰে ডাঙৰ কৰিব পাৰে গ্ৰেটাৰ হয় যাতে আমি বেলেগতহে দেখি আহিছিলোঁ এতিয়া আমাৰ নিজৰ জেগাবিলাকত ষ্টাৰ্ট কৰিছে বাৰু ইমান ডাঙৰ হোৱা নাই যদিও আৰু লাহে লাহে গোটেই অসমতে জনজাত হ'ব ভাৰততে জনজাত বা জনপ্ৰিয় হৈ উঠিব বুলি আশা ৰাখিলোঁ পাৰফৰ্মেন্সটো আপুনি চাইছে কেনেকুৱা লাগিছে মই আচলতে ফাৰ্ষ্টৰখিনি চোৱা নহ'ল মই শেষৰ ফালে আহি পালোঁ কিন্তু ভালেই লাগিছে আৰু তাত আমাৰ আৰু এটা আছে কি আমাৰ এটা ব্ৰেণ্ড আছে মাণ্ডাৰ হেণ্ডলুম বুলি সেই আমাৰ সেই হেণ্ডলুমৰ প্ৰডাক্টো ইয়াত আমি শ্ব' কৰাইছোঁ গতিকে আমি ভাল লাগিছে আহি পেলাই Aronai Entertainmentनि बानजायनायाव मिस्टार एन्ड मिस बड'लेण्डआ बे बोसोराव 4 बोसोर 4 एडिशन फार्स्ट सिजन सेकेन्ड सिजन थार्ड सिजना जोबनानै थांबाय दा दिनै फोर्थ सिजना माने आपग्रेड जाबाय थादों आरो मोजांनिफ्राय मोजांसिन माने यां जेनेरेसनफोराबो चान्स मोनबोबाय थादों दा बेबादि प्लेटफर्मखौ नांगौ जोंनि ससाइटियाव दा फैयै फैनानै जोंनि गथ'फोरा बहुत दिनै स्टेट लेभेल नेशनेल लेभेल इभेन इन्टारनेशनेलसिमबो सौहैनो थांगासिनो दङ दा दिनैनि इभेन्टआ बहुत बाख्नायथाव आरो जोंजों इनभाइटेड गेस्ट दङ मिस्टार टुरिजम वर्ल्ड त्रिपुरानिफ्राय मिथुनदेब बर्मा मनिका खंजेम्बाम मणिपुरनिफ्राय बियो माबा इन्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामगोन मिस कन्टिनेन्टेल वर्ल्ड तुर्की ओमफ्राय रिदिमाया दं मेघालयनिफ्राय मिस इन्डिया आरो इनभाइटेड सासे मिस इन्डिया दंबावो मुम्बाइनिफ्राय पिआरअ दा श'आ मोजाङै मोजां जोबनानै थांबाय आरो साक्सेसफुल जाबाय आरो क'क्राझार बाक्सा चिरां उदालगुरि तामुलपुर मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय दङ माखासे सिजनावथ' जोंनाव कार्बि आलंनिफ्रायबो दंमोन खिन्थु नैबे बोसोराव कार्बि आलंनिफ्राय फैयाखै आरो गोबां उन्दै बादायारिफ्रा बाहागो लादों पारफरमेन्सखौ माबायदि मोननो हादों दा दिनै बुंनो थाङोबा नैबे प्लेटफर्मनि गेजेरजों आं मोनदांनो हादोंखि जोंनि गथ'फोराबो मडेलिं इन्डास्ट्रियाव बहुत गोसो दंसै आरो आं प्रेक्टिकेलि नुबाय गथ'फोरा माने बहुत डेभेलप जाबाय आरो फैबाय थानाय समाव जोंनि गथ'फोरा नेशनेल इन्टारनेशनेलाव कम्पिट खालामनो हानाय बिसिनावहाय बै साहसआ फैगासिनो दं आरो बहुत स्पेशली ब्राइटि बड'लेण्ड फेसन श'खौ सोरखौ एबा सोरनि हेफाजाब मोननो हादों बड'लेण्ड गेस बे स्पेसियेलि नैबे मिस्टार मिस किड्स टिन्स मिसेस बड'लेण्ड खुंनायावथ' आङो फार्स्ट सिजननिफ्राय दिनैसिम फाइनेन्सियेलि सापर्ट मोनफेराखै जायफोर माने दङ माखासे कालसारखौ मोजां मोनग्रा अननानै एसे एनै डनेसन हरो बेजोंनो आं खुङो आरो बेखिनियानो देरहासार सोर जानो हागोन देरहासार जानायाव आं दाथ' नामखौ आं दाबो नायनो मोनाखै माने इभेन्टआव आं दासिमबो मोजां जिरायनानै नायनो मोनाखै माने आंनि टीमानो कमप्लिटलि हेन्डेल खालामदों जाजफोरा हेन्डेल खालामदों दा उइनार लिस्टआ बिसिनावसो दङ आं गाबोन नायबासो मोनसिगोन सोर उइनार जाखो
फैबाय थानाय समाव बे इभेन्टखौ बेसेबां गोजौसिम लांनो गोसो जायो नोंथाङा? आंथ' जुदि आं सापर्ट मोनोबा आरो आं रासिन आपग्रेड खालामबावनो हागोन आरो आंनाथ' मेन थांखिया बेनो फेमिना मिस इन्डिया जेरै मोनसे स्टेटनिफ्राय सासेल' सेलेक्ट जायो बाहाय बिटिआरनिफ्राय स्पेसियेलि मोनसे सिट लानाय अलरेडि फेमिना मिस इन्डियानि अर्गानाइजेसनजों आं मिट खालामनानै डिसकास खालामबाय माखासे आंनि जे बिख'नाय एजेन्डाफोरखौ आं साबमिट होबाय दा एक्सेप्ट जानो हागौ आरो इन फिउचार एक्सेप्ट जागोन आरो मिस इउनिभार्स इन्डिया दा बिसोरनाबो मोनसे स्टेटनिफ्राय सासे लायो नालाय बाहायबो आं अलरेडि एजेन्डाखौ गथायखाबाय आरो दा बाहायबो जोंनि बिटिआरनिफ्राय मोनसे सिट मोननायनि चान्सआ दं आरो बेफोरबायदि सिट मोनोबाथ' जोंनि गथ'फोरा आरो रासिन ओंखारबोबावगोन आरो गोसो गुदुंसिन जाबावगोन आंना बेनो जुदि सापर्ट मोनोबा आं खुंलांबाय थागोन जुदि पाब्लिकफोरा आंनो अनबाय होबाय थायोबा बेनो जेने आं जेसेबां दं एसेबां आं खुंलांनो गोसो आं गैयाबाबो आंनि फिउचारनि सोरबा सासे खुंनो हानाय आरो माने बे अलरेडि 4 बोसोर जाबाय मिस्टार मिस बलेन्डआ जों बेखौ खोमानो हाला आरो बे मोनसे जोंनि मोनसे रेकगनाइज जाखाबाय आरो दा मानसिफोरा बेखौ आं साडेनलि बन्द' खालामोबा आंनाव कुइसन खालामगोन मानो बन्द' खालामखो बेखौ बन्द' खालामनो इन फिउचार सानाखै आरो खुंलांबाय थागोन जोबथा हाबाफारियावथ' चिफ गेस्ट हिसाबै मिसेस पारुल बाराली मेडाम बिथाङा जाहैबाय दानि जोंनि एट प्रेजेन्टनि CAMनि वाइफ एन्ड मान्दार हेन्डलुमनि अनार मेडाम दङ ओमफ्राय जोंस्रां बरगयारि जायखौ जों बर'नि कमेडियान फैला बरगयारि होननानै बुङो बिथां दङ ओमफ्राय उइलसन हास्टा बिटिआरनि EM दङ ओमफ्राय गुरु पबित्र बर' सेन्ट्रेल बिसानि जेनेरेल सेक्रेटारि बेजों लोगोसे दङ पंकज लाहारि बर' फिल्मनि मस्ट पपुलार डाइरेक्टर आरो बेजों लोगोसे दङ आबरिया ब्रह्म आरबि फिल्म प्रडाक्शननि अनार आरो प्रडिउसार आरो बेजों लोगोसे दङ बर' हारिमु आफादनि आगयनि सेन्ट्रेल एबसुनि एक्स जेनेरेल सेक्रेटारि आदा दिलीप दंफैयोमोन आरो बेजों लोगोसे मिस इन्डिया हिसाबैथ' जोंना PRI थाबाय आरो माखासे बै जाजफोर बिसोर थाबाय आरो बेखिनियानो 18 इयार्सनिफ्राय जों 21 इयार्ससिम लानाय जायो बेनि गेजेराव जोङो मिस्टारखौ 15 मिसखौ 15 सेलेक्ट खालामदों माखासेखौ जों रिजेक्ट खालामदों आरो टिन केटागरियावबो जों बिदिनो सेम टिन केटागरियाव जों 11निफ्राय 17 इयार्ससिम लानाय जायो बेखौबो जोङो 15 कन्टेस्टेन्ट लादों आरो किड्सआवबो जोङो 5 इयार्स टु 10 इयार्स लानाय जायो बेखौबो 15 होमबा 30 40 45 ओमफ्राय मिसेसखौ 15 लादों 55खौ जों सेलेक्ट खालामदों आरो 200सो अडिसन होनायनि गेजेराव